आंनि फिसाजो बियो माने बे आंनि बिहाव आंनि नामल' खोन्थालां जालां आरोना अब्लानो फ्रि मोनजागोन ना मारै माथो आच्छा खोनानाय बायदिब्ला आंथ' बै थांनाय बोसोराव सोरबा सानै माबा बेगर गैयैफ्रा माबा खिनानै गालांदोंनो गरसे गैयैफ्रा खिनानै गालांदोंनो मेख्लाफ्रा बिनिखायनो देग्लायहाय गैया बरायलायबाय नोंथांमोनखौ गोसो गैयालाबो नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय आच्छा बुजार गालाबो नोंथांमोना नायनानै थांदोलाय ना मारै नायनो थोनलाय बिसोरखौ नोगोद फाग्ला नायालै बिसोरो बिनि भिडिअखौ नायाबा आंखौ सेन्देलजोंनो सौबाय नै नाम्बार बिनो लाखि सौल' सिख्लाफोरनि हायना हाया नाम्बार देल' होनरा थौ नाम्बार गुनु बोरै होनोमोन माबालाय नाम्बार गैयासो नाम्बार दिन मेसे होनरा नाम्बार दिन मेसे होनजाय दे नाम्बार दिन मेसे होन दे होनलाय नाम्बार दिन मेसे गिद्रु बे रायमना नेसनेल पार्कनि माबा लामा बियो आरोना ओमफ्राय बेयाव आवजार बागाना बैयावनो ओमफ्राय दा आवजार बिबारा बारदोंना बाराखै नोंथांमोना नायदो आंनि खोनानाय बायदिबाथ' देग्लाय गैया देग्लाय गैया माने बै थांनाय बोसोरावहाय सोरबा सानै साफ्रिफ्रा खिनानै गालांदोंनो सार बिनिखायनो सुवा नांबाय देग्लाय बाराखै नै बिसिम माबा रायमना माबासिम केम्पसिम बे जाहैबाय रायमना नेसनेल पार्कनि लामा आरोना ओमफ्राय आवजार बागानाव दंफैयो जोङो ओमफ्राय जोङो बैयावहाय माबायाव थांगोन फरेस्ट केम्पआवहाय ओमफ्राय लिसु दङ बेखौ जानो थांगोन जाहैना जाहोआ जों बेखौ मोनथिया आरोना जानोल' थांगोन माने सेंग्राफोर गोजाखा आरोना ओमफ्राय नायनो हागोन माबाया मा होनो आवजार बिबारा देग्लाय बाराखै आरोना एकदम देग्लाय गैया मोनसेबो गैया माने सोरबा फैनो सानदोंब्ला आरोना बहाय खुनु साननायखौनो माबा गोजानाव गाहरदो आरोना ना मारै नोंगौरा माने नायखादो आरोना एकदम बै थांनाय बोसोरनि माबा बेगरफ्रानो दाबो सिरिद्रायाखै नै बोरै जाबावनोलै खोनानाय बायदिब्ला आंथ' बै थांनाय बोसोराव सोरबा सानै माबा बेगर गैयैफ्रा माबा खिनानै गालांदोंनो माने गरसे गैयैफ्रा खिनानै गालांदोंनो मेख्लाफ्रा बिनिखायनो देग्लायहाय गैया रायमना नेसनेल पार्कआव फैब्ला नैबेनि दखानाव हाबलां ना मारै माथो नै लिसु जागासिनो दं मोनजागोन लिसुआ आंनि फिसाजो बियो माने बे आंनि बिहाव आंनि नामल' खोन्थालां जालां आरोना अब्लानो फ्रि मोनजागोन ना मारै माथो नुबाय सिनायनानै ला मानसिया उदै गेन्द्रा मोदोम गिदिर आंना फिसाजोआबो मोदोम गिदिरखा माथो जानाया रेस गैया बेनो रायमना दखान बाजार ओमफ्राय बिनि दखाना लास्टआवहाय आंनिल' नाम खोन्थाना साहा लोंलां नुवाखै बिखुनजोआ दखानफ्रा माबायाव खाजाफ्राबो हनै माबा लकेलसो खुरमा मोनजागोन दावदै मोनजागोन माथो बेफोरजोंना दखान ना ओरैबो सिगारेट मोनगोन ना मारै माथो बेफोरना निसा ना बेनो जाहैबाय रायमना नेसनेल पार्क नामा रायमना नेसनेल पार्कनि माबा इयो फरेस्ट केम्प नामा नुवाखै नैबे बांला आरोना बे बांला जायफ्रा बेरायनो गोसोबो फैदो रायज्लायदो जिपसि हमदो सेंग्रा सिख्ला नै बेयाव बलेर' दङ बलेर'जोंबो लांनो हागौ आरोना जायफ्रा मानि दाम गोसानि माबा माल मायो ना मारै नैबाव गोदोहाय माबा थायोमोननो गावलायग्रा नुवाखै आहायाव माबाफ्रा हनै बाथामफ्रा दोननानै गेर होनलायग्रा हरै बुदुंबावसो बो फैदो ओमफ्राय जिपसिफोर रायज्लायदो जिपसिया बैजों दं देखायगासिनो दं नोंसिनो जायफ्रा गोसथोनायखौ माने बेरायनो लाबोयो एकदम भारा लादो मादो आरोना नायलांबाय था बे जिपसिखौ भारा लादो दोखो रायमना नेसनेल पार्कखौ बेरायदो दामफ्राबा बेसेबां लायो भाराया बेखौ जों मिथिया ना मारै बास बेहारि नोंदां गाखोनो हायोना नों बे सिङाव आंना दा आथिङा एसे एक्सपार्ट जानानै दं मा जानानै दं एक्सपार्ट जानानै दं आदसा बिथांनिया माबाया आथिङा दाखालि सोरबा माबानो एकदम माबाल' होनदोंमोन 5 बोसोरनि उन्दैमोन नामा बिदिनो जागोन नै जोख्लायनानै सेसनो आथिङानो बुनानै दंमायदो आथिङा
टिम गाबाय सेस फार्स्ट बोसोरनि माबा उन्दैजोंनो फुटबल जोनायाव सेस आथिङा बेस्रा ओरैबायदि लासिं सिं जाना फैदों माने हाजार नांदोंमोन नामा बेहायनो सेस बासासाय स्निल' बिदिनो आथिं बायबोबाय बोरमाया गद्दारी कर बे तोरी बहन का चोदो गद्दारी कर बे तोरी बहन का चोदो जायफ्रा रायमना नेसनेल पार्कआव बेरायनो फैयो आरोना नैबे माबा बिल्डिंनि उसुङावल' फै नैबे लिसुखौ मोनजालांगोन आरोनो जायफ्रा गाखोनो हायो बिसो मोनजागोन आरो जायफ्रा गाखोनो हाया बे मोनजानाय नङा नुबाय हनै गाखोनानै दङ हनै सासेयाथ' दहायनिफ्रायबो दङ जेबो खामानियाव गैया थाइसेबो गैया बियो दाबो ओरैबायदि नुबाय सेंग्राफोर गोजा फैदों जों दिनै जानो नामा अके हिनजाव नङा जों सिख्लाफोर बायदि नङालै जों गाखोनानैबो जाखायो माने बेरायफैयोबा जाफैनो हागोन आरो बे लिसुखौहाय माने बे अफिस माबानि बिल्डिंनि उसुङाव दङ ओमफ्राय जिपसिया बेजों दङ बेरायफै सोर बेरायफैयो जिपसि लाना बेरायफै ओमफ्राय बे जिपसि दोनग्रानि ओरैनो नै नामा सार जायहा रायमना नेसनेल पार्कआव फैयो दाबायदि टाइमावहाय लिसुबो मोनजालांगोन नंगौ नाङा नंगौ जों नंखाय बाथ्राखौ जों मालाबा रायज्लायदों नामा माथो रायज्लाया जोङो नाय साराबो जोंना गाखोनो हायाखै ओंखारफिनबायसो होनदों नामा नंगौ माने जायफ्रा गोहो दङ बे बिफाङाव गाखोनो नै ओरैहाय मा जाख्लाखादों जायफ्रा गोहो दं जायफ्रा हुआ आरोना बे गाखोना जाफैयो बादा गैया नामा सार नंगौ जों मालाबा नुखायखौ रायज्लाया नामा नंगौ रा गासिबो नंगौ गोजा माथो जोंना नै हौवाफ्रा सेंग्राफ्रा गाखोगासिनो दं नोंथांमोनाबो माने बेरायना फैनायाव जानो लुबैबा आरो हौवाफ्रा गाखोना जालां गोजौनि दं गाहायनि दं नुवाखै सारा होगासिनो नुवाखै जोंना थेफा थिफियानो नुवाखै खननो आरो मनायाव सोफैयो नामा नायनो हागोन एकदम माबाखा आरोना माबा बागान गोजा बहाय मा होनो सिगुन बागान गोजा एकदम ओरै गोदो गावलायग्रा दंमोन दा गैला नुवाखै एकदम बे जिपसिखौ लानानै बेरायनो हागोन हनै गासिमोन जायफ्रा गोसोनाय दङ जिपसि भारा लादो रायमना नेसनेल पार्कनि माबाखौ हाग्राखौ बेरायजोबदो नुबाय लेदेमग'आ माबाना खानानै फैबाय आरोना जोङो लेदेमग'खौ दिनैहाय एकदम माबासे मनासे लाबोखाबाय लेदेमग'खौ दिनैहाय माने लिसु आरोना बेखौ जोंनि गामियाव लेदेमग' होननानै बुङो नोंथांमोना खोनाफेरदोंना खोनाफेराखै दिनै आं नोंसिनो खोन्थाबाय आरोना माने माबा रायमना नेसनेल पार्कनि सिङाव थानाय माने फरेस्ट केम्पआवहाय दङ आरोना लेदेमग'आ जायफ्रा माबा बेरायनो फैयो माबायावहाय रायमना नेसनेलावहाय माबा हौवाब्ला गाखोना जानो हागोन नंगौ नाङा हौवाब्ला गाखोना जानो हागोन आरो नायदो ओमफ्राय देग्लायहाय बिनि आवजार बिबारा बारगुयाखै माने बारगुयखायाखै आरोना ना सुवा जाजोब्बाय औ खानाय जायगायाव जासि जानानै जोङो मनासे लाबोबावबाय आरोना नायदो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो आरोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला नायनानै फसायदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै ला नायबाय थानो गोसोब्ला नामा दुंग्र' माथो